Hello. Good morning लोगोफोर. Good morning. दिनै जोङो मोनसे आलासि जाहैनो थांनो नागिरदों. बिनि सिगां आंनि MS Jokes YouTube चेनेलाव गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय थाबाय. नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं. आंबो मोजाङैनो दं. दा जोङो मोनसे जायगायाव आलासि जानो थांनो नागिरदों आरोखि. बेनिनो रेडि जादों. खम जाला. दे लांबाय थादो. पानिसायानि मालाय देलायबाय. बिबैजों गेलेदों नै पानिसाया. पान्जा मामि हायसना देलाय होजायासै. देलाय जाया. ओंखारबाय नै आलासि जानो. आयौ ओंखारबाय. आंबो हेन्डसाम जाबाय नै. माबायदि नुदों? आं हारसिं हमनांगौ आरोखि बेखौ ना. खाथ्रालै नोङो. बडिगार्ड क'क्राझार आलासि. उन्दुनानै सिखार गोदानखासो आं मोनथिबाय. मा ओंख्रि संनो आनै? साखिनाय खुमानो. आनै ओंख्रि संनाया बिराद गोथाव जायोलै. एकदम माने नाफाम. आयु बिबैनो जाबाय. फुना आंनाव फुना. नै हासिब बानायनो गोरोंथार. एडमिसन जागासिनो. नैबे बसनि बस ट्रिपल बस बिथाङा.
खिलिनायजों शुटिंआ बावनो लाफैबाय थायो नामारा बिसोरलाय ना बावखुंग्रियाव लाफैयो बे ससेयानो फोर माबा जादों सोरबा सोरबा बावनो लाहैनो बनरगाव हाबबोबाय गामियाव हाबबोबाय नै मोनसे जों जे साइडआव फैदों बेनाव सफैसिगोन जोङो माबा मोनहैसिगोन आरोखि ना बनरगाव मोजां मोजां बिबार दं हनै सेस्टार फुराना गामि बायदि नांदों आरोखि जोंनि गामि बायदिखौनो मोनदों आं मिथिया जायखिया जायाखैसो नुदोंमोन आं खिथाहरबानो जाबाय औ इन्टारभिउखौल' मम्मी फान्सा सिरि मोनबाय साले सियार आयंनि गारियाव गाखोदोंहाय गारिखौ दांनाय बिलाइनाय फुल लगासिनो गारि फैनायखौ नाहरो बेलहोनायखौ नाहरो फान्सा आयंनि गारिया मोजां लायोना आइना गाखोनो उन्दुनो सिखारनो मोनला माबा बिदि उन्दुथारा बियो मोनसैयानो ससेल'थारसैनो जों गिदिंबावनांगौ जायो वाटार पाम्प वाटार साप्लाइ नै फिसाफोरा जावजोब्बाय बावनो बेयावनो मोनजोब्बायानो आजां गाजां दै थाजोबो दै गैबायसिनो जों दा दैज्लाङाव बे बर्थि खुसिया होमबा बावनो जावफा फैनांगौमोन थांबावनांगौ ना बेनो होननानै लाखिदोल' आं लामा बबेजों नैबेजों न'आव बबेजों न'आव बे बैयो सफैबायानो होमबा जोङो दा बावैनो नैबे ना बबेरा नै सफैबाय होमबा बिहावफोरनाव सफैबाय जोङो सफैबाय फान्सा सिखारद' आबैनाव सफैबाय आबैनाव गाज्रि नङा दा बिथांमोना सफैबाय बिल Hukuma bil बेरनो थांफिनसै ओरैनो स्ल'ल' बेरायफैदों जायगा नायस्रांस्रां बेजों थांबा जों बे नोंसिनि न'खौ मोनहैफिनबाय साहा आरि दसे लोंखांनानै जों गामि नायदिंबाय ससेयाना दा जों सारजों आङो थाङो थांसै बिबोनां सासे थांनांगौ बेरायनांगौ लाफाबाय दै बायग्रा बै सासेया बिबोनां ओरैनो गामिया माबायदि होननानै नायदिंबाय आरोखि बिदिनो थाबायनानै ओरैनो जिरायनो बास्लायस्लाय मा बिदि गैला गय बागान थैजोब्बाय नै बागाना बांद्राय गिदिर गिदिर गैयाना थिगैनो दंथ'
गैला गय बागान थैजोब्बाय नै बागाना बांद्राय गिदिर गिदिर गैयाना थिगैनो दंथ' होली मेला माबेसो नाम्बाराबो 20 नाम्बार दे 20 नाम्बार गान जायोब्ला मा गेलेयो जोंना टिमालाय दाउ गेलेनोसै दाउ होबानो मोनो होनलायलायनांगौब्रा बेसेबाङाव होदों दा बेसेबां जायामोन मायाव जागोन फालाय जोंना सरल' होदोंना सरल'सो जाम्बि नय जालादां 12सो जागोनदां जाबाय नय ए सय फैसा लाबसो मोनबाय सया अबेखौ लायो लाद' 10 थाखाना अबे आं 9सो नुदों ओरैजाय उल्थाना आयौ खाफाल गोनांलै खफ्लादों मोनबाय কম না হ'ব কিমান দিব কিমান কৈছে আপুনি 150 টাকা ওয়া 150 ইমান দাম কম না হ'ব আৰু কেনেকা জ্বলাই এইটো ঠিক মাৰিব লাগিব নেকি এইটো এনেকা মাৰব লাগিব হাতত অ নালা দে হদে কিমানৰ দিব পাৰিব ইয়াৰ পৰা কম না হ'ব বেছি হ'ব দে এইটো পুৰা না মছলা মাছ কিমানৰ দিব পাৰিব 80 টাকা 70 টাকা 130 টাকা লওঁ বেছি হ'ব দে দাদা কমাই দে এইটো ना सारनो ओंखारदों मानैसोमोन आयो बाहायनो ना बिदिना दै रानबाय दा मानैसो मोनबा हामगौ दा देरफिनबायना एसे थफायदों बावनो आरोना नाया बबा दाख्लै बे गंसेयावनि बे बाहागो बिबादि जानायफोरखौ लिंबोबाय आङो हमनाय मोदाय दं ना मा दं ना गिबावबाय ना मोननायखौ नाफोर ना
जोंना जाव जावना फाराफारि माबाबाय ओंखामफोरबायदि लागाहरलै बेयाव सारनांगौ सिंगिया दा होद गाराय जालायलायोआनोलाय अबेबा बे गावनाया ओरै बोरियाव फेमास ना मोनबाय मोनहांबायलै जाहांबाय गोग्रोमनो गोरोंथार नानिया मेंगुलायबाय ना सारसिगोन जोंना एक्टरा गोग्रोमसिगोन मोनथाय बवाखै दा आंबो सिंगिखौ बिराद गियोलै मालाय नानियासो मोनजोब्बाय मोनबाय गारखौ दोरजाय ओइ फैदो गावनि आन्था जाबाय आथिङा गावजागोन दाखन'खा गोग्रोमनानैसो मोनजोब्बाय सायाखै सेंग्रा गावजानाया हो आंनाथ' सोमसो मोनगासिनो मोजां गाव मोनखादों जा गोथौ सारखांबाय सिंगि गोजा दावदै एसे मोनबाय सिंगि बारलि गावना गावा सिंगि बारलिया गावो दा थोस सासि बोजोब्बायलाय आथिङा फाग्लासो मोनबोबाय नाया गावजाजोब्बाय सिंगि नै गोग्रोमनानै मोनबाय बेखिनि डेन्जार एक्सपार्ट गोजा बिसोरो ना गोग्रोमनायाव गावजाजोबनानै थोबोबाय नास्राय गोरि आरि मानसि होफिनखो बाला दङ मोनबाय बेखिनिखौनो गोग्रोमनानै सिंगि गोजा नैबे बस खाद्रा गोरोन्थि बेबो हमनो